फै आंजों फै फै आंखौ हगारना हो जन Siapa salah kau? माथो खालामबावनो जामाइजो फिसायाल' हामग्रोथोंसै। दे आफा मुलिया जाना लाग्रोदो जामाइजोआ एसे गान्दुखौ बोखोना होलाय। माब्रै बिदि जाखो आफा? दे मुलिखौ जाना लाग्रोदो। र' दोनथ' र'। हा आइ जाथायफ्रालाय माब्रैथो बिदि जानो मोनखो आइ? माबायदि मोनदों जों गामिखौ बेरायनानै? औ नंगौथ' थारैनो जोबोर समायना। फै आं बै दुब्लिथिंबो नोंखौ बेरायनो लांदिनि। बबेथिं? थौ होनब्लालाय। जुलि बै नुहुरनाय हायालाय सोरहानि? ओइ जन नोंना माथो जुलिया सोरजोंबासो बेरायनो नुगासिनो दं। ओइ नोंमारगौना बे खोथाया नोंमारगौना? नोंमारगौलै जन। जुदि खोथाया नंमारगौबा बे सेंग्राखौ दिनैनो दानो बुग्लिहैजोबगोन आं मिथिबाय। आं दासो बै लामायाव लोगो मोनबोदों। जन दा नोंखौ हौवा बियो हौवा नोंमारगौना नोंमारगौ नोंखौ जन दा नोंखौ नोंखौब्रा हौवा बियो जन दा मादिनो बेसाराखौ बैलाय माथो बैयो बै फैलाव दुब्लि नुहुरनाया बांसिनानो जोंहा आयंनि गोजायानो बुंजायो। बिनिफ्राय बै फारसेया जोंहानिनो। नंगौना? ओइ सेंग्राफोर मा खबैलाय? आया आया जुलि Sonda, ganti nama. Ganti nama. Ganti nama. Dana sama yang dulu. Mana berbeda aku dulu. Oh, jadi pelan dengan nama. Juli ni kudan jenis lawak. Kenapa mendeng? Nengda bawa ini mata juliku. Apa lasik ni? Kena sana kata lasik. Oh, आंनो नाथाय नोंनो मानो? आंनि न'खरनि बिथोन। आं जुलिखौ साननैसो उनावनो हाबा खालामसिगोन। फैगौ बैसागनि 12 अक्ट'आवनो आंनि हाबाया। Nasong nengka. Mungkin rata jahit sekali. Oke mas keroi. Roh. नों जोंनि गेजेराव हाबना गोरोन्थि खालामबाय नोंथां। मोनथिबाय नों? जन नों बेबायदि बुंनो लाजियासै? आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना नों आंजों बेयाव मानो नुजाफैबावखो? बै समाव आं नोंनि गाज्रि आखु आरो आंखौ सायख'नो होनायाव नों माखौ बजबखो जन जाय समाव आंनो नोंनि गोनांथि दंमोन? बै दिनखालि फैयालासिनो नोंनि गाज्रि आखुखौसो नों बजबदोंमोन। बै दिनखालि नुजाफैयालासिनो दिनैसो मानि जन? नों बुंनायखौ आं जेबो फाजायालै जुलि मिथिबाय। नोंनि गोजान जाखांनायनि उनावसो आं मिथिदों जे आंनि जिउआव नोंनि गोनांथि दं जुलि। नाथाय जन नों साननाय बायदि बेयो मालाबाबो जालिया। रफा नोंथां बे नों साननाय बायदि मालाबाबो जालिया। जुलिया दा आंनिसै। जन प्लिज नों बेनिफ्राय जायखारदो।
जाय थांगोन नाथाय नोंखौ लोगोआव लानानैसो एटेक फै जुलि फै आंजों फै फै आंखौ हगारना हो जन बेथांसो बेलथाय गोलावदों आयु मालाय पुष्पानि बाय खाथिया बादाम सिनामा सालाखौ हगारनांगौ जन खाथिया बादाम सिनामा नङा सर आलाय आसुफोर खाथिया बादाम फिमारबाय सिनामा जागोनलै लावबोरबाय सिनामा लावबोरबाय सिनामा खाथियाव सोरबाफोर दं नामा रैखा खालामफै माथा सिखार माथा नामा जाखो माथा माथा दे जावैसो दसे रेस्ट लाथ'दो बिदिनो आंजों बायहेरायाव दसे रेस्ट लाहैनोसै जामायजो मोगथां देहाखौ मोजां मोनसिनथाराखै नामा नोङो खर' सानाया एसे दंबावो जुलि आंनि थाखायनो नों बेबायदि खस्थ' मोनबाय मोगथां रथ'लाय जुलि बुंनि मा खोथा औ बुं आं नोंनाव मोनसे खोथा सोंगौ नों गाज्रि मोननाय नङाथ' सों दे मानो गाज्रि मोननो आङो जुलि बिरखाङा बेबायदि आखु दिन्थिनायनि जाहोना मा थारैनो आं मिथिनो हागोन ना जुलि नों गाज्रि मोनाबा हागोन मोगथां मानो हाया जानो आं नोंनो गासैखौबो खोन्थाजोबगोन बिदिब्ला नों खोनासं जों जेब्ला सयदुवार जौमा फरायसालियाव जयै फरायलायदोंमोन जन आरो नोंजों सानैजों गोसो गोथारै मोजां मोनलायदोंमोन बायग्राबो गैयाबा दोनथ'लै आंनाव गैया माथो नोंनाव गैयाबा गैया गैयालै आसोल दिनै गोसोआ गोजोननाय मोना माले ओइ बादाम फैसा गैला माथो ब्रा औलै आसोल दिनै मा जाबावगोनथाय गोसोखौनो गोजोननाय मोनो मोनला माथो नोंनाव गैया गैयालै आसोल नै खाथिया बादाम ओमफ्राय दिनै सोर सोर सेंग्राखौ नायखो नोङो सेंग्राखौ नायखाथार नोङो नुबाय थाखायो नोङो सोरबायदि बा मालाय आसोलाव नै देलायलाय फैथारदों वा दाबिनांसिगोन बेनावनो मोनगोनदां बेनावनो ओइ जन्दा बा हालालै नोंबो एन्जार जाबाय मानो नोंबो भिडिअ'फ्रा एसे सावरायसै भिडिअ'फ्रा एसे सावरायलायसै फिसा बेदाम आया फिसा बेदाम मा सेलफिन नामा नुनानै नंगौमोनलै भाइ नंगौना बरिया माथो बरियाखा आसोल बरियाखा मोजाङानो माथो आसोल नै दासो कलेजनिफ्राय बरिया जोंना बादा बिखायनो बे बोरैबा जाथारबायलै स्पेसिम नांगौ जोंनो एसे गैथारालै आसोल एसे ए जन्दा दंबा एसे गैगोना गैयाथाय खेलानिफ्रा गोसोखौनो गोजोन मोनथारलै दिनै बेल' सफैफिनथारदों नोंनिसोलै आसोल जाथारबायलै ओइ आसोलफोर हादरदो खोमालै नोंसोरो नोंनिनो दिनसैलै आसोल नोंनिनो दिनसै दे आसोल दि बिसोरजों मानो लोगो जायो नों मोनबायलै जोंहा जाथारबायलै आसोल
दासो सोबलायनो मोनसिगोन आसोल फंबाय नों लाना फैनो नामा है दासो लाना सानै हानि होलांसै मानसिफोरखौनो फैथारा आङो लोगोफोरजोंलाय लोगो जायाबा माथो खालामनांगौ आं मोजां मोनथारा बिसोरखौ लोगो जानाङा नों बिसोरजों बिसोरलाय माथो गाज्रि जाखो लोगोफोरजों लोगो जायाबालाय गाज्रि मोनो माथो बिसोर आंखौ होमबाबो आखुआनो मोजां नङा बिसोरना ओंखायनो आं मोजां मोना जन एथ' सिरिनो दहायनिफ्रायनो जेबो रायलायालासिनो दंगासिनो दं आं जे बरिं मोनखाबाय गावहानो जेबो रायलाया नों रायलायबासो रायलायगोन दा आङो जुलि नोंखौ दिनै जा समायना नुदों जेन'बा आंहा गोबां दंजायोखाय आंहाबो नोंल'खासोना नोंल' नंगौना नङा नोंनाबा आयु बिदिब्ला नों आंखौ फोथाया नामा होमबा दे नंगौबालाय आरो बिदिसो बुंबावबाय फोथायखायाना नों अब्ला आंखौ बिदिबा बेखायनोथ' नों बेबायदि बाथ्रा बुङो फोथायदि जाम्बि फोथायो मानो बिदि बुङो नोंलाय होनबा मानो बेबायदि बाथ्रा बुङो नों आं जौखौसो खालामदों दा आयु फाग्ला मेवा जुलि आयु मा जायो नोंलाय आंखौनो थिखोनो हाया नोङो फैनांसै जुलि रथना ज' थांगोनब्रा र' जुलि नों गोबाव जाफैथारबाय नामा एथ' गोबाव सरि आरो जुलि आं लोगोफोरजों एसे लेट जाबाय दहायनिफ्रायनो एथ' गोबाव नेबाय आङो आंबो एसे लेट जाबायना फैनायाव लोगोफोरजों थाबोदोंमोन आं नों सानफा एफा बारानिफ्राय बारा सोलायनो हमबाय सिगांनि बादि एथ' आंखौ खेयाल लानाय आं नुनो मोनासै मानो बिदि जालांखो नोङो आं सोलायाखैथ' जुलि आं दाबो सिगांनि बायदियानो दं नोंनि गोसोथोनाय जना आंनो नङा होमबा जन नों जौ लोंदों नामा माथो मोनामनाय मोन्दों आङो था जाम्बि मा जौ लोंलाबायनो जाम्बि आंहा मोनसे दा फैयाखैना थै नोंनाबाथाय बिदिल' सन्देहसो जालायलाङो आंहा थ' दांसै थौ ओइ आसोल फैदो नैबेयाव नोंसैलायब्रा एसे थाब फैलै फाग्ला नङाबा दा थाब फैयाबा नोंनो दोननाय नङा जोङो फैलायजोबायसै आं फैसिन बियो दा फैदों मा जाखो बे ए हनै फुवा दानफैदों एक्स' बोसोर नोङो गन्थाम गैला नांजोब्बाय ओमफ्राय मा जाखो बनहरबाय बेखौसो हरबाय थै नागिरना सोलायसै माथो बेखौसो लाना फैबाय नोङो दालाय फुङाव फैबा फंबायनि नागिरना माथो दंदाया मैया बिमानिफ्राय फैसा खावदोंमोन गान्दा गंखौलाय लाबोनो लाबोखैब्रा जन्दा दङ हलै आसोल मा सिन्था खालामदों नोंलाय दङ ओइ फाला लखब जुखा खोथियावनो लोंदोंसैलां जाथारला माथो लास लागा आं हाबना फैथारदों नामा गांहाबदों बे हरदों बे मोनसेया माला गान्दा गङा दाउखोदो मा दुखिया लाबोबाय उफाय गैयालै नोंहा मानसिफोरखौ मिथिया नामा आसोल बिदि जायो होननानै बेफोरनो सोलिदो नायलायदो आंनावथ' गैयाना लाबोनो बावबाय आं
ओइ लोंबाय आं दे होगोर जोंदां जाग्रा बुथारनांगौ नों बेबो हिनजाव लानानै बोरैबा जाबायलै हिनजाव लानानै माने गोसोथोलायनानै एसे खारा जादों माथो एसे एसेयाव फेला बायदालै बादामा बारा लोंना नांबावगोन नामा एसे नांबावगोन बायदि बादामा फेलै बिराद थाब थाब खारा जादोंलै एसे दैया एसे बावनोसैलै फाग्ला बिदिनो दै लोंनाया साबसिन माथो जायालैसो माथो गोसोफोरखौ एसे मोजां मोनलायदों बाबाय नामा आसोलफोर ओइ जारौ आंनि स्रिबान लिजानो नामा आं जानो नामा मा हामालै फाग्ला आंजों फाग्ला नों बायदिसो जागोन आंजों समायो बहाय बानांगोन नामा जाखो जोंना हरलायबाय नामालै हेलौ थांगासिनो नै लेंहरलायबाय नामा जालालै जालाय गैयाब्रा ओइ आसोल आं थांसैलै जाला थांसै आं थांसै जाला ओइ लामायाव थागोन दे थाला ओइ मोजाङै हायाबा मानि सोर लोङोब्रा बेबायदिखौ एसेबो मोजां मोना आं बेखौ गाबो होनो गोसो गैथारा आं बुनांसिगोन आङो गाज्रि मोना माखौ गाज्रि मोननो मोजां खोथाखौ बुंनो सानदों जुलि नोंसो आंखौ दुखु मोनगोन नामाथाय दे फोरमायना होलाय मा बे बिदिब्ला आङो खोथाखौ खोन्थामारसै नों दासिमबो जोंखौ मोजां मोनमारोना खोनानोबो मोनबावदोंमोन जुलि नाथाय आं बेफोरखौ खोन्थाथ'बावलासो नों गावनि मेगनजों फैनानै नायफैदो नांबावगौमोनलै गैलाना बिदिनो बुरजानो जाबाय गाबोन लोंफैसैलाय बिदि जायाना जुलि नों बेवहाय बोरै सफैखो जालायबायलै मादाम फैलायबाय मालाय जन नों आंखौ बेयाव नुनानै गोमोदों नङासै जालालै दा गरम जाबाय खारनोसै ओइ थावनां हाला ओइ आं सिन्था जागोन मोनायो ओइ जंदा ओइ थादा ओइ थौगोन दे थौलै थौगोना सोरबो दे जन नों एथ' गाज्रि आखु सोलोंबाय नों बेनिफ्राय सोलायनो हागोन ना हाया जन नों मानो सिरि नों मानो जेबो बुङाखै नों बेनिफ्राय सोलायनो हागोन ना हाया जुलि आं मा गाज्रि जाखो नों आंखौ मानो बिदि बुंदों बिदिब्ला नों गावनि आखुखौ जोबोर मोजां सानबाय ना बिदिब्ला नोङो गावखौ मिथिखा हसिखासो बेबायदि गाज्रि लामायाव आगान सुरदों नङासै आं मा सि फाग्लि नोंदि गावखौ मिथिखा हसिखासो बेबायदि गाज्रि लामायाव आगान सुरदों ओइ जुलि नों दिनै मा जानानै फैदों मा सिरागा जादों नोङो नानां नों आंखौ मुगैनो हमबाय जन I really hate you, John. जुलि नाथाय मानो नों मिथिनानैबो मिथियै बायदि बाथ्रा बुंबावबाय जाय आखुखौ आं एसेबो मोजां मोना नों बेबायदि गाज्रि लामाजोंसो आगान सुरदों बेबायदि फेग्रा मुवाजोंसो नों गेलेनो लादों नङासै नोंखौ आङो गोसो होनानै मोजां मोनदोंमोन नाथाय नों आंनि साननाय सिमांजों गासिबो थोर खालामजोब्बाय बिनि थाखायनो आं नोंजों थानो हानाय नंला जन नों आंखौ रैखा खालामनो जन जुलि नों मानो बिदि बुंदों आं नोंखौ गारनो हानाय नङा बिदिब्ला आं नोंनो जोबथा सान्स होबावनाय जाबाय गाबोननि बिथोराव नों आंनो फिननायखौ होनांगोन नोङो मोननैनि गेजेराव मोनसेखौल' सायख'नांगोन बियो नोंनि आखु आरो आं
बिनि गेजेराव नों माखौ सायख'यो दिनै हरसेनि गेजेराव साननानै गाबोन फुङाव आंनो फिननायखौ होनांगोन नोङो माने जुमाय आरो नों जिखियानो जाया मानो जों लोगो हमबाय थाग्रा बै जायगासिम आं नोंखौ बेलासिनि 4 रिंगासिम नेनानै थागोन जुदि नोङो सोलायनो गोसो दङब्ला बै जायगासिम नुजाहै आरो गोसो गैयाब्ला आंखौ मोननो आरो आसा दालासै आरो बै जायगासिमबो दा नुजाहैसै आं थांबाय जुलि नों नङाबा आं थानो हायालै नङालै आंनि बिखाया आलौजोबदों मारा दै लांखो नों आंनो आं नों नङाब्ला थानो हानाय नङालै आंनि बिखा बिख्लो आलौजोबगोन जुलि नों आंखौ मानो गारलांखो आरो मारा दै लांखो नोङो आंनो समाथ' जाबायमोन जानांगौ जना फैमारनाय नंलिया बियो फैखानाय नंलिया आंनि जाम्बि जादों